इउएन एकाडेमि रुनिकाटा फरायसालिया 2022 मायथाइयाव नीट आनजादाव उथ्रिसारनो हानाय थरायना जुरिना बसुमतारीखौ बरायदों। खुलुमबाय बड'सानि स्टुडिअ'आव आं फामि ब्रह्म नार्जारी। दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा ओनसोलनि इउएन एकाडेमि फरायसालिया जोथोनगिरि मेलजों लोगोसे रुनिकाटा इउएन एकाडेमि फरायसालियाव फरायनानै 2017 इं मायथाइयाव मेट्रिक आनजादाव 80.5 जौखोन्दो मोननानै उथ्रिसारनाय आरो देग्लायनि 2022 इं मायथाइनि नीट आनजादाव उथ्रिनो हानाय थाइखाजरा गेजेर दाखिनगाव गामिनि हिरेन चन्द्र बसुमतारीनि थामथि फिसाजो मिस जुरिना बसुमतारीखौ आर'नाइजों बरायो। बे बरायनाय हाबाफारियाव जुरिना बसुमतारीया बरपेटा मेडिकेल फरायसालिमायाव एमबिबिएस एबा डक्टर फरायनो मुं थिसननो मोननायखौ रुनिकाटा इउएन एकाडेमि फरायसालिनि बिथोनगिरि डक्टर सांग्रां ब्रह्म आरो गोरायुं प्रदीप कुमार बसुमतारीया गोजोननाय फोरमायो। दिनैनि बे हाबाफारियाव इउएन एकाडेमि फरायसालिनि बिथोनगिरि डक्टर सांग्रां ब्रह्म आरो गोरायुंजों लोगोसे गासै आयदानि फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि दिथागिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। Achievement as a human being आंबो जेबो माने डिफरेंट खालामाखै बै आं जेरै जाय मानसिफोरा जेसेबां माने साक्सेस जादों आंबो बिसोरनिफ्राय जेसेबां एडभाइस मोनबोदों बा बिसोरखौ जेब्लायबो फल' खालामबोदों। जोंहा गोबां गेदेर गेदेर दादामोन आब'मोन दङ जोंनि बर'नि गेजेरावबो। आं बिसोरनि माखासे खोथाफोरखौबो जेब्लायबो फल' खालामबोयोमोन आरोना। बिनि उनावहाय नैबे मोनसे कम्पिटिटिभ एग्जामखौ जेब्ला क्रेक खालामनांगौ होनोब्ला नों जेब्लायबो कनसिस्टेन्सिया थाथारनांगोन आरो नों हार्ड वार्कआथ' डेफिनेटलि खालामनांगोन। बिनि उनावहाय नोङो मा होनो जेब्लायबो नोङो माने नोंनि एमखौ साननानै ब्रेनखौ ट्रेन खालामनांगोन जे जाहाथे आंनि ब्रेना बिनि फारसे पजिटिभ खामानिखौ जेब्लायबो मावलांबाय थायो। बिनि उनावहाय बेखौनो बुंनो सानो औ गोबां उफ्रा गियान दङ बे उफ्रा गियानखौ बोरै उफेरा गियान होननानै बुङोब्ला जोङो सानफ्रोमबो क्लासावथ' जोङो 9 to 3 बिदिया क्लासाव थायो फोरोंगिरिफोरजों थायो बावहाय जोङो माखासे डेफिनेटलि मोनो जों उफेरा गियानखौबो बाट जोङो बांसिन मस्ट अफ दा माने लेखानि गियानखौ मोनो आरोना। बेजों लोगोसे माखासे उफेरा गियान बुङोबा जोंनि गार्जेनफोराबो रल थायो, ससाइटिया रल थायो, अबभियासलि एबसुआबो रल दङ बावहाय। मानोना उन्दैनिफ्रायनो आङो जेब्ला इउएन एकाडेमियाव फरायदोंमोन अब्ला माबा फेलिसिटेसन प्रग्राम बा माबा मोनसे प्रग्राम जुथुमनानै माने मोजां भाइब्स होनो जेब्लाबो एबसुआ नाजाबोदों। बावहाय जोंखौ सारमोना लांबाय थायोमोन। बेनिफ्राय आङो बैफोर सारमोननिफ्राय एसे एसे साफ्रोमबो जेसेबां आं लाइफआव जेसेबां मानसि लोगो मोनदों बेनिफ्राय माने मोनसे मोजां उफेरा गियानखौ पिकआप खालामनो जेब्लायबो नाजायो आरो आङो बेखौ जेब्लायबो आंनि लाइफआव एप्लाइ खालामनो नाजायो। घन्टा होनोब्लाथ' बावहाय आङो नों बेसेबां घन्टा माने सानसेयाव नोङो जुदि कनसिस्टेन्सि दङब्ला नोङो सानसेयाव नैबे माबानिखौ बुंला आङो स्कुल लेभेल बा बर्डनिखौ बुंला कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय आङो एप्रक्स 7 to 8 बिदि आवार्स फरायोमोन। आरो बेल' नङा जेब्लानो जेनेबा टाइम मोनो माब्लाबा खमबो जायोमोन बाट जेब्लानो आं टाइम मोनो बेखौ नेक्स्ट देआवहाय आङो माने मेकआप खालामनो थाखाय बेबायदि खालामो। एमबिबिएस वेल बेवहाय मोनसे स्ट'रि दंमोन आं बेखौ गोबां बार बुंबाय। माने उन्दैनिफ्रायनो उन्दैयावहाय बुंदों आंनि मेगना ना डक्टरनिफ्राय लाबोनाय समाव माबा मोनसे प्रब्लेम बा डिफेक्ट जादोंमोन। बिनि उनावहाय माने बै गोबां नागिरदोंमोन अजा बा डक्टर बेवहाय जायाखैमोन बाट जुरि होननाय डक्टर बङाइगावआव सासे डक्टर दंमोन, जानो हागौ दाबो दं आंथ' बारा मिथिला। बेवहाय थांनानै आंनि मेगना मोजां जादोंमोन। बिनि उनाव मा बाबामोना बुंबाय थाबाय जे आंनि फिसाजोआबो डक्टर जागोन। बिनिफ्राय आंबो जेब्ला सानबाय माने बुजिबोबाय डक्टरा माबायदि प्रफेसन बा आंखौ जुरि दासआ मोजां खालामदों। आं बिनि उनाव थाउजेन्डस सोरखौबा मोजां खालामनानै बा बिनि लाइफआव आं इन्सपिरेसन जाहैनो हागौ। स' आं बेखौ साननायजों लोगोसे डक्टरा जे बुंनो थाङोब्ला सेकेन्ड गड होननानै बुङो। स' आङो ससाइटिनि थाखायबो बुहुत मोजां खामानि मावनाय जागोन बेखौ साननानै आं डक्टरखौनो जानोसै बेबायदि लानाय जादों। माने स्पेसियेलिस्टखौथ' आं दा गायन'खौ सानदों, गायन' बा मेडिसिन बाट आं बेसेबां डेप्थआव हाबथ'वाखै
हिसाबै माने आंनि दा जास्ट बिगिनिंसो आरो माने फरायबाय थानाय समाव आङो माने सोलायहैनोबो हागौ आंनि बे स्पेसियलिस्ट खालामनायनि जा थांखि स' आं बेखौ दा सियरलि बुंनो हाथ'ला नोंथाङाथ' बर' मिडियामनिफ्राय औ फरायबोनाय सासे फरायसा स' बेफोरबायदि एचिभमेन्टखौ एचिभ खालामनो थाखाय मिडियामा माबा मोनसे बेरियार फैयो नामा? आंनि नुनायावथ' मिडियामा बेरियार जानो हाया सासे स्टुडेन्टआ मिडियामजों जेबो मेटार खालामा माने नों इंलिसानो जा आसामिसानो जा बा बर'आवनो जा जुदि नोंहा सिगांनिफ्रायनो बा कनसेप्टफोरा बुजियोब्ला आरो ओरैबायदि जे माने लेंगुवेज होननाया नों लेखानि सोरबा ओरैबायदिबो जानांगौ जाय माने इंलिसखौ बुंनो हाया बा बे लेखानिखौ एकदम बुजिजोबो बेबायदि जानो हागौ बाट बेनिखायनो आं सानो मिडियामा जेबो बेरियार फैयाखै आरो फैनो हाथ'वा नोंथांनि जिथुनाखि प्राइमारि जिथुनाखि गियान हरनाय बे फरायसालियावहाय नोंथांखौ दिनै बरायबाय माबायदि मोनदों गोसोखौ? बेथ' जोबोद गोजोननाय मोनदोंखौनो होननांगोन जिहेथु साफ्रोमबो स्टुडेन्टआनो माने ड्रिम थायो जानांगौ जेरै आंहा दंमोन माने जेब्ला आं थांदोंमोन पास आउट जादोंमोन अब्ला आं सानोमोन जेरैखि जाया 5 इयार्सआनो जा 10 इयार्सआनो जा सानसे आं माबा मोनसे मोजां खामानि मावनानै बे स्कुलाव फेलिसिटेसन खालामजाफिनबावगोन बेबायदि मोनसे एम दंमोन स' डेफिनेटलि दिनैहाय आंनि थाखाय स्पेसियेलि फेलिसिटेसन प्रग्राम खालामनानै जिहेतु आंखौ बरायदों बिनि थाखाय आं माने बहुत गोजोननाय मोनदों फोरोंगिरि आरो नोंथांनि न'खरनिखौ नों मा हामलायथि बावनो सानो? बे दिनैनि नैबे जा आं एचिभमेन्ट खालामदों बावहायथ' गासिबो फोरोंगिरिनि जेसेबां नलेज उन्दैनिफ्राय होबोदों बेनि मोनसे कम्ब'नि फिथाइ होननानै बुंब्लाबो खम जाया जिहेतु फोरोंगिरिखौनो जों उन्दैनिफ्राय ब्लाइन्डलि फल' खालामबोदों बिसोरनि सायावनो स' फोरोंगिरिया मेन रल खालामो होननानै आं सानो आंनि दिनैनि नैबे एचिभमेन्टआव आरो आं फिउचारावबो जेसेबां एचिभमेन्ट खालामनांगौआथ' बहुत दंबावो बावहाय they will always be a part of that achievement. जुनियरफोरनो ना थ' आं बेखौनो बुंगोन जे माने एम इन लाइफ सेट खालामनानै बिनि थाखायथ' खामानि मावखानांगोन हार्डवर्कनि अनगा जेबो जों साक्सेस जानायनि सिमांबो नुनो हाखाया आरो जेब्लायबो कनसिस्टेन्सि डिटारमिनेसन डेडिकेसन डिजायारा थाबाय थानांगोन आरो लास्टाव मा होनो फेलियरजों अबभियासलि सानसे फेस खालामनांगौ जानो हागौ एन्ड फेलियर इज ए पार्ट अफ साक्सेस स' नों फेलियरखौ जेब्ला फेस खालामो अब्ला साननाङा दि बेनो आंनि जोबथा बा आंजोंनो मानो इसेबां गाज्रि जायो बिदि नङा फेलियरखौ जेब्ला नों फेस खालामगोन अब्लासो साक्सेसनि फिथाइया बेसे गोदै बेखौ मिथिगोन बेजों लोगोसे लास्टाव नेभार गिभ आप आं बेखौनो मेसेजखौ होनो सानो दिनै इउएन एकाडेमिया 2010आव गायसनजेननानै जेनाखि जोंनि गिबिसिन मेट्रिक होनानै उथ्रिसारनो हानाय जुरिना बसुमतारिया नैबे इउएन एकाडेमियाव फरायनानैनो दिनै MBBS फरायनो थाखाय सेलेक्ट जाबाय बिनि थाखाय जोङो इउएन एकाडेमि फेमिलि जानानै इउएन एकाडेमि रुनिकाटानि फेमिलि जानानै बिथांनिसिम जोबोद साबायखर बावदों आरो बिथांनि लाइफआ इयुनाव साक्सेसफुल जाहैथों होननानै जोङो इउएन एकाडेमि फेमिलिनिफ्राय बेस्ट उइसेस हरदों दिनै बर' मिडियामाव बिथाङा फरायनानै सासे MBBSआव जे एडमिसन मोनबाय बेयो जोंनि थाखाय जोबोर गोग्गाथाव आरो जोंनि समाज बा जोंनि गेजेरावनो मोनसे एग्जाम्पोल दा बर' मिडियामाव फरायनायनि बिबाङा जोबोद खम जालांबाय थादों दा बेफोरखौ नुनानै जोङो मोनसे आसा खालामदों बर' मिडियामाव फरायनाय स्टुडेन्टसफ्राबो बांलांबाय थागोन होननानै दिनै क्लियार मेसेजआ बेनो नैबे इउएन एकाडेमिनि मेन टारगेटआनो जाहैबाय नैबे ओनसोलाव जोंनि सोलोंथायारि जेनाखि आबहावा बे सोलोंथायारि आबहावाखौ जोङो मोजां खालामनाय बे ओनसोलाव सिगां जों नायोमोनबा नैबे इउएन एकाडेमि रुनिकाटानि रिजाल्टनि सिगाङाव जों नायोमोनबा जोबोद गाज्रिमोन जेब्लानिफ्राय नैबे इउएन एकाडेमिनि रिजाल्टआ फैनाया स्टार्ट जाबाय अब्लानिफ्रायनो नैबे ओनसोलनि जेनाखि पास जानायनि हार आरो फार्स्ट डिभिजननि जेनाखि मोनसे अनजिमा बियो बांबोबाय थानो हमदों आरो बिनिनो रिजाल्टआव जोङो दिनै MBBS सासे मोनजेनबाय आरो जोङो फैबाय थानाय समफोराव
जोंनि गेजेराव IAS, IPS, ACS, इन्जिनियार जोङो गुबुन गुबुन बिथिङाव साक्सेसफुल स्टुडेन्टस मोननो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों।